हेलो एंड वेलकम टू माय चैनल आंनि चैनेलाव गिबियावनो नोंथांमोन बयखौबो बरायबाय दिनै क्लास 10 नि मैथ्सनिफ्राय एक्सारसाइज 8.2 निफ्राय नंबर 1 क्वेश्चन्सनि 4 नम्बरखौ सल्व खालामगोन सिगांनि भिडियोआव नोंसोरनो आं नम्बर 1 नम्बर 2 नम्बर 3 खौ सल्व खालामना होदोंमोन लोगोसे एक्सारसाइज 8.1 आव जेसेबां क्वेश्चन्स दंमोन आं बेखौबो सल्व खालामखांजोबबाय जुदि नोंथांमोना बे गासैबो भिडियोखौ नायनोब्ला नोंथांमोना बे भिडियोनि डिसक्रिप्शननि गाहायनि लिंकआव थांनानै नायनो हागोन लोगोसे चैप्टार 3 निबो आं भिडियो होगासिनो दङ जुदि नोंसोर नायनोबा नैबे खनानि लिंकआव थांनानै नायबानो जाबाय होमबा नायलांदो नम्बर 4 खौ बोरै सल्व खालामनांगौ नाथाय बिनि सिगां नोंसोरनो आं माखासे फर्मुला खिन्थागोन बे फर्मुलाखौ नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जाबाय फर्मुलायानो बेबायदि जागोन बे फर्मुलाखौ गोसोआव लाखिनो हानांगोन बा गोसोआव थानांगोन होमबासो नोंसोरो बे प्रब्लेम्सखौ सल्व खालामनो हागोन बावहाय माखासे फर्मुलाफ्रा बेनो जे sin 0 डिग्रीनि भेलुआ 0 जायो sin 30 डिग्रीआ बेसेबां जायो sin 45 आ बेसेबां जायो sin 60 आ बेसेबां जायो sin 90 डिग्रीआ बेसेबां जायो बे गासिबो बे मोनथामखौल' गोसोआव लाखिनो हाबानो जागोन बाखिखिनिखौ नोंसोरो आरामसे बे मोनथामनि हेफाजाबैनो दिहुननो हायो ओंखायनो जुदि नोंसोर दासिमबो बे फर्मुलाखौ गोसोआव लाखियाखैबा गोसोआव लाखि आरो बे फर्मुलाया नोंसोरनि बुकआवनो दङ आं नोंथांमोननो खिन्थानाय नैबे अके होमबा नायलांदो बे भेलुफोरखौ जों बाहायनानै सल्व खालामसै स' गिबियावनो नों कुवेश्चन्सखौ लिरना लादो बिनि उनावहाय मानफोरखौ फज'लांबाय थादो sin 30 डिग्रीनि माना बेसे sin tan 45 डिग्री आरो cosecनि बे गासैनिबो मानफोरखौ फज' आं नोंसोरनि फर्मुला मथे खिन्थानि नै sin 30 डिग्रीनि जायगायाव जों मा लिरनो हायो 1/2 होमबा आं नैबे sin 30 डिग्रीनि जायगायाव मा लिरनो हागोन 1/2 लिरनो हागोन बाव मासिन दं प्लास tan 45 डिग्रीनि मानखौ फज'दो tan 45 डिग्रीनि माना 1 ओंखायनो बावहाय 1 लासिगोन आङो माइनासा माइनास cosec 60 डिग्री cosec 60 डिग्रीनिखौ नोङो दिहुनोब्ला sin 60 डिग्रीखौ नायहर साइनजों cosecजों जेब्लाबो उल्था पाल्टा माने बियो जुदि √3/2 ब्ला sin 60 डिग्रीआ cosecआ मा जागोन 2 आसो गोजौआव √3 आसो गाहायाव फैगोन उल्था पाल्टा नालाय माने रेसिप्रकेल cosecआ अके होमबा sin cosec 60 डिग्रीनि मानखौ नोङो sin 60 डिग्रीनिफ्राय लिर sin 60 डिग्रीनि माना जिहेतु √3/2 बेखौ जों उल्टायगोन 2/√3 खालामगोन बेनो जाबाय cosecनि भेलु अके सरि नैबावसो फज'नांगौमोन आङो 2/√3 सरि दे आं बाव फज'फ्रांदों बे जाबाय cosec 60 डिग्रीनि दानिया sec 30 डिग्रीनि sec 30 आ cos 30 डिग्रीनि भेलुखौ नाय अके sec 30 जों cos 30 जों भेलुआ एके माना एके जागोन खिन्थु secजों cosजों उल्था पाल्टा दै जेरैहाय साइनजों cosecजों उल्था पाल्टा नङा होमबा थिग बिदिनो secजों आरो cosजों गोसोआव लाखि होमबा नोङो sec 30 डिग्रीनि मानखौ दिहुनोब्ला cos 30 डिग्रीनि मानखौ नायहर cos 30 डिग्रीनि माना बेसेबां √3/2 नों बेखौ उल्था खालामनानै होबानो नों मानि मान मोनगोन नैबे sec 30 डिग्रीनि मान होमबा √3/2 नि उल्थाया सोर 2/√3 अके बुजिबाय जानांगौ नोंसोरो होमबा प्लास cos 60 डिग्रीनि मानखौ नायदो cos 60 डिग्रीनि माना 1/2 होमबा प्लास cot 45 डिग्रीनि माना बेसे जागोन tan 45 डिग्रीनि माना बेसे 1 नङा होमबा जुदि cot 45 डिग्रीनि माना बेसे जागोन बेखौ दिहुननांगौ गोसोआव लाखिदो tanजों cotजों उल्था साइनजों cosecजों उल्था secजों cosजों आरो tanजों cotजों tan 45 डिग्रीनि मानखौ मोननोब्ला सरि tan 45 डिग्रीनि मानाथ' 1 खा नोङो cot 45 डिग्रीनि मान मोननोब्ला tan 45 डिग्रीनिखौ नाहर 1 नि उल्थाया मा 1 आनो नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ 1 नि उल्थाया 1 आनो माने उल्था खालामना लिरबानो जायो नाथाय 1 नि उल्थाया 1 आनोथ' खिन्थु tan 60 डिग्रीनि उल्थाया मा होमबा नोंसोर बुंनांगोन गोजौआव 2 जागोन गाहायाव √3 जागोन खिन्थु 1 नि उल्थाया 1 आनो गोसोआव लाखि बे बाथ्राखौ होमबा जों दानिया बेबायदि मोनबाय नोंसोरथ' बयबो मिथिखागौ जिहेतु क्लास 10 नि स्टुडेन्टस हिसाबै बेजों जों डाइरेक्टलि प्लास खालामनो हाया दानख'लायनोबो हाया माइनास खालामलायनोबो हाया बेजोंबो डाइरेक्ट जों बिदि खालामनो हाया अके ओंखायनो जों मा खालामसिगोन बेजों बे मोनथामजों जों सिम्प्लिफाइ खालामनो थाखाय बे मोनथामखौ जोङो फिसासिन महराव लांनो थाखाय जों मा लानांगोन एलसिएम लानांगोन माने दुसासा लानांगोन दै जों मा लानांगोन नैबेखौ होमबा मा दं नाय नोंसोरो नुदों 1/2 दङ आरो 1 दङ आरो माइनास मा दङ 2√3 दङ नङा होमबा नै बियो दै 1/2 1 माइनास √3 आं बेखौ बावहाय लिरफिनदों जाहाथे नोंसोरो साबसिन बुजियो दुसासा लानायाव नोंसोरो मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि गाहायाव मा दं 2 आरो √3 दं नङा होमबा आरो नोंसोरथ' मिथिखादों जे चेप्टार 1 आव √3आ मा रानजोबथायि दै √3आ 2आ मोनसे
रोदा अनजिमा जायखौ जों प्राइम नाम्बार होनना बुङो बेनिफ्राय रुट अभार 3 खौ जों इरेशनेल होनना बुङो दै बा 2 आरो रुट 3 नि एलसिएमा माने दुसासेया मा जागोन होनना सोङोब्ला 2 जों रुट 3 जों सानजाबनानै मोननाया जागोन गोसोआव लाखि माने 2 जों रुट 3 जों माल्टिप्लाइ खालामनानै मोननायखौ जों मा लिरगोन 2 रुट अभार 3 लिरगोन होमबा दुसासेया मा जागोन 2 रुट अभार 3 नोंसोरो दुसासे लानाय एलसिएम लानायखौ रोंखायो ओंखायनो सरै खिन्थाबाय गोसोआव लाखि 2 आरो रुट 3 नि एलसिएमा मा जागोन 2 रुट अभार 3 जागोन अके दानिया नों मा खालामदो 2 जों 2 रुट अभार 3 खौ डिवाइड खालामहरनांगौ माने रानहरनांगौ बा 2 रुट अभार 3 खौ नोङो 2 जों रानहरनाय माने नै बिदि अके बेबायदि होमबा 2 जों 2 दानबा मा थागोन नोंहा रुट अभार 3 थागोन ना माने राननानै मोननाया डिवाइड खालामनानै मोननाया नोंहा रुट अभार 3 जागोन बे राननानै मोननायखौथ' नों गोजौनिजों मा खालामनांगौ सानजाबनांगौ माल्टिप्लाइ खालामनांगौ बा 1 जों रुट अभार 3 खौ माल्टिप्लाइ खालामबा नोङो सानजाबा रुट अभार 3 खौ मोनफिनगोन अके दानिया बिनि गाहायाव मा दं 1 दङ जुदि बिनि जायखिया मोनसे अनजिमानि गाहायाव 1 दङब्ला जों बेखौ टेनसन लानाङा डाइरेक्ट मा खालाम बेजों बेखौ माल्टिप्लाइ खालामहर सानजाबहर बा 1 जों 2 रुट अभार 3 जों सानजाब हरखायोबो डाइरेक्ट 2 रुट अभार 3 मोनगोन नोङो अके मा दङ माइनासआ माइनास खिन्थु नैबे गाहायाव मा दङ रुट अभार 3 दंना ओंखायनो बेखौ नों डाइरेक्ट सानजाब हरनाङा 2 रुट अभार 3 खौ नों डाइरेक्ट 2 जों सानजाब हरनाङा माल्टिप्लाइ खालामहरनाङा जेरैबो माल्टिप्लाइ खालामदों बेबायदि नङा रानना लाग्रो रुट 3 जों बेजों बेखौ रानोबा रुट 3 दानजागोन 2 थागोन नङा होमबा 2 जों 2 मा जागोन जोंहा 4 मोनगोन होमबा बिनिफ्राय जों बेखिनिखौ लिरनो हायो अके होमबा जों मा लिरनो हायो नायदो जोंहा दुसासेया मा जादोंमोन 2 रुट अभार 3 जादों जोंहा दुसासेया बेनिफ्राय मोनबाय जोङो एलसिएमखौ 2 रुट अभार 3 हिसाबै मोनबाय बेनिफ्राय मा मोनदों रुट 3 प्लास 2 रुट अभार 3 माइनास 4 अके थिग बिदिनो बेबो बेनो नाय नोङो नोजोर खालाम बेनो बे जास्ट माइनास प्लासल'सो जाना दङ जेनेबा बावबो 1/2 दं बावबो 1/2 दं बावबो 1 दं बावबो 1 दं बावबो 2/3 दं बावबो 2/3 दं जास्ट माइनास प्लासल'सो डिफारेन्स होमबा थिग बिदिनो बेयावबो बिदिनो जागोन जोंहा दुसासेया जिहेतु गाहायाव जोंहा 2 आरो रुट अभार 3 ल' दङ ओंखायनो बावबो एलसिएमा मा जागोन 2 रुट अभार 3 आरो गोजौआव जोङो जेरैहाय बिदिनो मोनदों ना बेबायदिनो मोनगोन बेखौ होमबा जोंहा बावहाय 4 मोनगोन बावहाय जोङो 2 रुट अभार 3 नि थानाय जों जेरै 4 मोनदों ना बेबायदिनो आरो बेबो बा बाव 2 रुट अभार 3 1/2 दं 1/2 जों मा मोनदोंमोन रुट 3 मोनदोंमोन बेनिफ्राय मा दंबावोमोन जोंहा 1 थानायाव जोङो मा मोनदोंमोन 2 रुट 3 मोनदोंमोन 2 रुट अभार 3 अके जास्ट बेनो आरो जास्ट बेखौल' नों सोलायना लिरफैबानो जागोन बावहाय मानो एखे पजिसनाल'सो चेन्ज जाना दङ नोंथांमोना जुदि नोंथांमोना बुजियाखैबा आं खनसे खिथाबावनि नाय मा दंमोन 2 रुट अभार 3 दं आरो मा दंमोन गाहायाव 1/2 प्लास 1 नैबेखौ नाय दै नैबे गाहायनिखौ नाय गाहायनिखौ बा बिनि एलसिएमा दुसासेया मा जागोन 2 रुट 3 जों रुट 3 दानजागोन 2 थागोन 2 जों 2 बेसेबां जागोन 4 2 जों 2 दानजागोन रुट 3 थागोन बेजों रुट 3 अके बेनिफ्राय प्लास बेजों डाइरेक्ट सानजाबहरबा 2 रुट अभार 3 अके बे आरो दानिया नोंसोरो मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि जुदि भिडिअखौ बुजियाखैबा नोंसोरो आं बानायनायखौ बुजियाखैबा फोरोंनायखौ बुजियाखैबा नोंसोर भिडिअखौ खनसे बोयै नायफिनबानो जाबाय होमबानो बुजिगोन बेयावबो गाहायाव 2 रुट अभार 3 दं बेनि गाहायावबो 2 रुट अभार 3 दं दानजाबाय बियो समान एखे बा गाहायावबो दंबा दानजागोन गोजौजों गोजौनि दाननो हागोन जुदि एखेबा नाथाय सिना बेलेगनि बेहा प्लास दङ माइनास दं बेहा खिन्थु गासिबो प्लास गोजा बेबायदिबा जों दाननो हाया होमबा जोंहा गाहायाव जेबो नाम्बार गैला जास्ट नायदो नोङो बावहाय नाय रुट 3 आरो 2 रुट 3 मा जागोन लोगो जागोन ना मानो लोगो जागोन बेबो प्लास बिनि सिगाङाव जेबो गैया माने प्लास बिसोर मोननैजों लोगो जानानै मोनबेसे रुट 3 जागोन मोनथाम रुट 3 जागोन मानो होनबा बेजों लोगोसे मा दंदेरो होनना सानना ला 1 रुट 3 होनना बा 1 रुट 3 आरो 2 रुट 3 लोगो जाबा मोनबेसे रुट 3 जागोन मोनथाम रुट 3 जागोन ना गोसोआव लाखि रुट 3 गोनांजों रुट 3 गोनांजोंल' लोगो जानो हायो रुट 3 गोनांजों रुट 3 गैयैजों लोगो जानो हाया माइनास 4 जों बिसोरो लोगो जानो हानाय नङा मानो लोगो जानो हानाय नङा माइनास 4 हा बेलेग रोखोमनि अनजिमा नाम्बार थिग बिदिनो बाव मोनसे रुट 3 दं बाव मोननै रुट 3 दं मोनथाम रुट 3 जाबाय अके दानिया नों बेखौ आरोबाव फिसासिन खालामनो हागोन नामा नों नायदो बेखौ जों दायो जेबो खालामनो हाला एखे नङा नालाय बिसोरो नाथाय बेखौ फिसासिन खालामनो हानाय मोनसे नोंहा राहा लामा दं आरो बे राहा लामायानो मा रेसनेलाइज लानायखौ आं
सिगांनि भिडिअआवबो फोरोंदों नोंसोरो जुदि नायबानो बुजिगोन रेसनेलाइज लानाया माखौ होनना बुङो नाय 4 + 3√3 दंना बिनि एगेन्सै नोङो माला माइनास नैबेखौ ला बे प्लासनि एगेन्सै माइनास ला नाथाय नाम्बारफोरखौ बेनो ला अनजिमाफोरखौ बेनो ला गाहायावबो गोजौआवबो दै दानलायफिनबा जाहाथे बेखौनो मोनफिनो अके बेखौनो जों रेसनेलाइज लानाय होनो बाव जुदि माइनास मोनबा जों बेवहाय प्लास लागौमोन दै होमबा नोंसोरथ' मिथिखायो बेजों जों दानलायनो हाया बेजों जों दानलायनो हाया खिन्थु बेजों दानलायनो हायो दानलायबा जों बेखौनो मोनफिनो बेलेन्सआव थाफिनगोन आरो जोंहा दा नोङो माल्टिप्लाइ खालामनायाव सानजाबनायाव बोखावखोन्दोजों बोखावखोन्दो सानजाबो दै सरि गोजौजों गोजौनि सानजाबो जेनेबा नैबे एजों सिजों बिजों डिजों सानजाब जागोन माल्टिप्लाइ जागोन होमबा नोंहा 3√3 जों 4 - 3√3 जों सानजाब जागोन आरो 4 + 3√3 जों 4 - 3√3 जों नोंहा सानजाब जागोन अके होमबा सानजाबनायाव माबायदि सानजाबो नोंसोरथ' मिथिखायो सानजाबनायाव बियो बेजों सानजाब जागोन फार्स्ट अफ अल बेजों माल्टिप्लाइ जागोन बा मा जागोन नाय 3√3 जों 4 जों माल्टिप्लाइ जाबा मा जागोन 3 जों 4 जों माल्टिप्लाइ जागोन दै सानजाब जागोन 4 × 3 बेसेबां जायो 12 जों मा मोनगोन 12√3 मोनगोन अके आरो बे 3√3 आ सोरजोंबो सानजाब जाबावगोन 3√3 जोंबो होमबा 3√3 जों -3√3 जों सानजाब जायोब्ला बेसे जागोन माल्टिप्लाइ जायोबा नाम्बारजों नाम्बार माल्टिप्लाइ खालाम 3 × 3 बेसेबां जागोन -9 जागोन ना होमबा जोङो -9 मोनखाबाय बेनिफ्राय √3 जों √3 माल्टिप्लाइ खालाम √3 जों √3 माल्टिप्लाइ खालामबा अनलि मा जायो 3ल' जायो गोसोआव लाखि रुटआ गोमायो गावजों गाव एखेबा दे बेलेग बेलेगबा गोमाया होमबा बेसेबां जागोन जोङो -27 मोनगोन होमबा जों बेवहाय -27 मोनबाय अके दानिया 3√3 नि भाला जोबलायबाय एबार सोरनि भाला -4 नि भाला -4 जों +4 जों माल्टिप्लाइ खालामबा -16 मोनगोन आरो बे -4 आ -3√3 जों माल्टिप्लाइ जागोन होमबा माइनासजों माइनास माल्टिप्लाइ जाबा प्लास जागोन 4 जों 3 जों 12√3 मोनगोन नोङो अके बे जाबाय दानिया नोंहा गाहायाव मा दं गाहायनिया मा मोनसे फर्मुला दंमोन ना a + b आरो a - b बे महराव दङ बियो दायो a + b a - b जों मा लिरनो हायो a² - b² लिरनो हायो जों नैबेखौ लिरफैबानो जाबाय बेवहाय a² होननाय लोगो लोगो नोंहा 4² जिहेतु a नि जायगायाव 4 दं नालाय आरो b नि जायगायावसो दङ 3√3 ओंखायनो b² होननाय लोगो लोगो 3√3² लिरनो हासिगोन अके स' मा जागोन बावहाय नाय +12√3 +12√3 एखे नङा होमबा लोगो जानो हागोन बिसोरो होमबा बिसोर मोननैजों लोगो जाबा 24था√3 जागोन मानो होनबा बाव 12था√3 दं बाव 12था√3 दं लोगो जाबा 24था√3 जागोन आरो बिसोर सानैजों लोगो जागोन नोंहाबो माइनास आंहाबो माइनास जों सानैजों लोगो जानोसै होननानै लोगो जागोन बिसोरो होमबा बिसोर सानैजों लोगो जाबा मोनबेसे माइनास जागोन बावहाय माइनासआ 27था दं बावहाय माइनासआ 16था दङ बा मोननैजों लोगो जाबा बेसे जागोन नाय 7 जों 6 जों प्लास खालामबा जों 13 मोनो होमबा 2 जों 1 जों प्लास खालामबा जों 3 मोनो 1 43 मोनबाय जोङो माने गासै 43था माइनास जागोन अके दानिया बियो मा जागोन 4² माने 4 × 4 4 × 4 बेसेबां 16 नङा होमबा माइनासआ माइनास बेनिफ्राय गोसोआव लाखि बे 3√3² मा होननाय जादों बे स्कुवेरा 3 निबो आरो √3 निबो होमबा मा होननाय जादों 3² √3 होननाय जादों बेयो होमबा 3² माने 9 √3² माने स्कुवेरजों रुटजों दानजालायो होमबा 3ल' थाबाय होमबा बेसे मोनगोन जोङो 27 मोनगोन जोङो होमबा 27 मोनबाय जोङो होमबा जोंहा 24 √3 आ 24 43 आ 43 बिसोर मोननैजों जों जेबो खालामनो हाया मानो होनबा बेहा √3 गोनां बेहा √3 गैयि जों बिसोर मोननैजों जेबो खालामनो हाया खिन्थु बिसोर मोननैजों जों माबा मोनसे खालामनो हागोन बेहाय मा दङ प्लासआ 16था दङ माइनासआ बेसेबांथा दङ 27था दङ होमबा बिसोर मोननैजों बुलायलायगोन माने 27निफ्राय 16खौ माइनास खालामनांगोन जों दै सिना बेलेग बेलेग नालाय होमबा बेसे जागोन जोंहा माइनास खालामबा 11 थागोन नाथाय सोर देरसिनमोन माइनासआ देरसिन प्लासनिख्रुइ ओंखायनो सिना मा थासिगोन माइनास स' बेखौ जुदि आं -11 खौ +11 लिरो होमबा नैबे प्लासआ मा जागोन माइनास जागोन नै बेनिफ्राय नैबे माइनासखौ मा लिरनांगोन प्लास लिरनांगोन माने माइनास कमन लाना होबाय आरो जोङो दै खिन्थु नों बिदिबो सानना लाजायो जे -11 खौ आं जुदि +11 लिरोबा होमबा बे माइनासखौ आं प्लास लिरोबा बे प्लासखौ मा लिरनांगोन माइनास लिरनांगोन स' आल्टिमेटलि नों बेखौ मा लिरनो हायो +43 खौ सिगाङाव लिरदो बेनिफ्राय नैबेखौ उनाव लिरदो
नोंसिनि बुकआव बे एन्साराव नोंसिनि बुकनि एन्साराव बेबायदि दोन्दों जानो हागौ ओंखायनो आं बेबायदि खालामबाय नों एन्सारखौ नैबाव फिनिशिं खालामबाबो जेबो नङा स' जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै बुजियाखैब्ला आं बुंखादों नोंथांमोना भिडिअखौ गले गले बोनानै नाय आरो नोंथांमोना जुदि दुसासा लानाय माने एलसियाम लानायखौ बुजियाब्ला बेखौ सोलोंनानै ला होमबानो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै बुजिनो हागोन स' जायखिजाया आंनि बे भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम जुदि बुजिदोंब्लाबो बुजियाखैब्लाबो बेनिफ्राय उननि बेबायदिनो भिडिअ लोगो मोनबावगोन होननानै आं आसा खालामबाय गोजोन्थों